खुलुमबाय गिबियावनो बड'लेण्ड निउस 24 नोंथांमोनखौ बरायबाय। बर' थुनलाइ आफादनि 60थि जथुम्माया जागायबाय। दिनै नैथि साननि हाबाफारियाव बर' थुनलाइ आफादनि मानगोनां आफादगिरि तरेन बर' बिथाङा आफादनि फिरफिलाखौ बेरहोयो। बेनि उनाव बिथाङा बिबुंथि लाखियो। जोंनि मोनसे रिपर्ट नोंथांमोननि गेजेराव बुंनो सानदों, जोङो रोंगौथिजों नुनो मोनदों, एक्सपिरियेन्स जानानै जों नुनो मोनदों बे दुखुनि बाथ्रा। बिदि जानो नाङा। दिनै बिटिआर बा बिटिसि जा मोनदों, बेनि उनाव बिटिआर सुक्ति जादों। बिटिआर सुक्ति जानायनि उनाव एनडिएफबि फंबायमोनहा बिथांमोनहा पिस एफर्ट खालामदों। बिथांमोनहा गोजोन एफर्ट खालामनानै दिनै बिथांमोननि जिथुनिखि जेंना जेंगोना बेखौ जोङो बर' थुनलाइ आफादा सम जोङो सावरायनो गोनां जादों। जोङो सानडे मेलाव सावरायनो गोनां जायो। जोङो गभर्नमेन्टखौ एपिल खालामनो गोनां जायो जे दासिमबो जोङो बे जेंना जेंगोनाफ्रा दासिमबो थाबाय थायोब्ला जोंनि समाजाव, जोंनि सोद्रोम समाजाव, जोंनि सिभिल ससाइटिनि मानसिया जोङो सान्थि थानो हागोन नामा? बेनिखायनो जोङो सान्थि गोजोन थासारि जोङो लुबैयो समाजाव, आरो जोङो बयबो रुजु रुमु रायजो जानाय मोननायखौ जों बयबो हास्थायो। दा बे बुब्लियाव दिनै जोङो गोथार फिरफिलानि सिङाव थानानै बर' राव थुनलाइखौ जौगानो थाखाय जोङो अराय जोङो समायखेरा लाबोदों आरो दाबो जोङो लाबाय थागोन। जोङो लेंगुवेजनि बेलायाव, जोंनि बर' बिमानि रावनि बेलायाव जोङो रावबो कमप्रमाइज जानो नाङा। जोङो बिराद सोमावसारबोदों। जोङो रमान स्क्रिप्ट सोमावसारदों। जोंनि बे रावखौ होआमोन आसाम गभर्नमेन्टआ। जोङो बर' थुनलाइ आफाद आरो दुलाराय बर' फरायसा आफाद आरो माखासे लोब्बा आफादफोरनि माखासे सानसुमैफोरनि नाजानायाव दिनै जोङो गसंथानो हादों। बे गसंथानायखौ जोङो अराय जोङो इयुन जेनेरेसननो, इयुन जोलैनो जोङो माखासे बे खरागखौ जोङो होनो हानांगोन। इयुन जेनेरेसनखौ जोङो लाबोनो हानांगोन। इयुन जेनेरेसनखौ जोङो नेसनेलिस्ट फिलिं लाबोनो थाखाय जोङो नाजानांगोन। दिनै सोरबाया आफादगिरि जादों, सोरबाया गाहाय नेहाथारि जादों, सोरबाया भाइस प्रेसिडेन्ट जादों, बेजों खोथा गैया। जोङो बर' फिसा हिसाबै जों खौसेयै, जोङो जिहेतु बियो इउनाइटेड फर्स, जोङो जयैनो जों मावलायनानै सानलायनांगोन। जोङो बै माइगाब, बै जुजाइ बेबायदि जोङो सानालासिनो जोङो जयैनो जोङो बे राव थुनलाइ हारिमु आरो समाजखौ फोसाबनो थाखाय जोङो आवगायबोनांगोन। दिनै बे तामुलपुराव खुंनाय बर' थुनलाइ आफादनि 60थि बे जथुम्मानि गेजेरजों आं मोनसे खोथाखौ बुंनो सानदों जे जोंनि गेजेराव जिथु गुलाय गुजाया जोबा, आरो बे गुलाय गुजाया जाहाथे जोंनि गेजेराव थाबाय थाया। जोङो बुंजायो नोंथांमोनहा मा मोनाखै, राव मोनबाय, 8थि फारियाव हाबबाय, नोंथांमोनहा मोनसे खलबसे बिटिसि बा बिटिआर मोनबाय, नोंथांमोनहा सामलायनायनि मोनसे सुबिदाखौ मोनबाय। मानो नोंथांमोनहा दाबो खौसे जानो हाया? मानो नोंथांमोनहा गावजों गाव एना एनि अरलायलायबाय थायो? जों बेखौ माखासे मानसिनिफ्राय जोङो खोमायाव जों खोनानो गोनां जादों। दा बेबायदि जाहाथे जाया, जों बेखौसो जोङो हास्थायो। इयुन जेनेरेसना जाहाथे मोनसे मोजां लामाजों आवगायलांनो हायो, जों बेखौसो अराय हास्थायनांगौ। दा आङो बारा बुंनो सानाखै। दिनै जोङो बे 60थि जथुम्मायाव जोङो सानडे मेलखौ खुंफुंनो हाजोबाखैब्लाबो जोङो एक्सटेन्डेड सानडे मेल जों खुंफिनगोन आरो जोङो फिरफिला बेरहोनाय हाबाफारिनि उनाव मुंख्लंफोरनो बिबार बावनाय हाबाफारिया जागायो। बावजेनगिरि दिन'नाथ बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद। बेनि उनाव बर' थुनलाइ आफादनि रुंसारि जालांनाय बिबानगिरि आरो सोद्रोमाफोरखौ गोसोखांनानै बिबार बावनाय हाबाफारिया जागायो। बावजेनगिरि मुस्रि सीताराम बसुमतारी, लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद। बिथाङा बे बावजेननाय हाबाफारिनि उनाव बिबुंथि लाखियो। ओरै आयाव बाहागो लानो नांगौ। आं बेखिनि खोथाखौ गोसोखांबाय आरो गोसोखांनानै बै 1952 मायथाइनिफ्राय बा बिनि सिगांनिफ्राय जाय जोहोलावफोरा, जायफोरा बर' रावखौ, बर' जातिखौ सिबि गावनि जिउखौ बावलांबाय, बर' थुनलाइ आफादखौ दैदेननानै गावनि जिउखौ बावलांबाय, बिथांमोनखौ दिनै आरो फिन खेबसेबाव
आं गोसोखांनानै आलारि बाथि सावनानै आंनि जे बर' थुनलाइ आफादनि जानानै बर' हारिनि जानानै आं जोंनि गोसोगि जा बावनाय बे बावनायखौ होबाय आरो आंनि बुंनांगौ बेखिनियावनो आं फोजोबबाय। गोजोन्थों। जै बर' बिमानि जै। गोजोन्थों। बे हाबाफारिया थुंगेनाय लोगो लोगो बरायनाय मान बान्था होनाय आरो गुबुन गुबुन बिजाबफोर बेखेवनाय हाबाफारिया जागायो आरो मासिगिरि महरै मुस्रिमा रमेला इस्लारि लेङाइ आफादगिरि बर' थुनलाइ आफाद बानजायलाङो। गाहाय आलासि नुजाथिदोंमोन मुस्रि लेहराम बर' समाज सिबियारि तामुलपुर। नोंथांमोना नायगासिनो दङ बड'लेण्ड निउस 24। नोंथांमोना बड'लेण्ड निउस 24 खौ साबस्क्राइब खालाम, लाइक खालाम आरो शेयार खालामनो दाबाव। गोजोन्थों।